जों कुसुगा समस्तनिफ्राय फैदों बिसिडिसि रायखंबारि ओमफ्राय जों सिगां 17 बोसोरनि सिगां जोङो जेबो मोनाखैमोन हाग्रामा सारनिफ्राय जों दा प्रमद सारनि सायाव जोङो बे सेटखौ मोननानै गोजोननाय मोन्दों आरो जों जेनेबा जोंनि ग्रुपआवहाय मोनसे जौगानायनि हाबाफारि लानो नागिरदों जानाय लोंनाय राङाथ' 25,000 होदों सारा गोजोननाय मोनबाय जोङो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारफि थांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों दिनैहाय सावरायज्लायगोन गिबिसिन थारावनो बिपिएफनि सिएमनि सायावनो नैथियाव जोङो बनजित मन्जिलनि सायाव जों माखासे बाथ्रा सावरायगोन थामथियाव जोङो सिगांनि बारग' सरकारनि माखासे आइजोफोरनो होनाय बिनि सायाव जोङो सावरायलायगोन जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन हाग्रा बिफाननि मन्त्रि फानिराम ब्रह्मनि सायाव जोङो सावरायगोन रायजोफोर बे समाव रायजोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय आङो ससे भिडिअ क्लिप होनो सानदों हाग्रामा महिलारिया मा बुंदों সকলে যেতিয়া ডিভাইড আসাম 50-50 আন্দোলন কৰিছিল সেই সময়ত অসমত যিমান ইন্টেলেকচুৱেল আছে বা যিমান জনসাধাৰণ আছে সবে মতামত দিছে নহয় অসমটো আমি আৰু দুভাগ হোৱাটো আমি নিবিচাৰো লাগিলে বড়োসকলৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি পেলাই কিবা ভাল এটা এৰেঞ্জমেণ্ট কৰি দিয়ক ইহঁতক অসমটো ভাগ হোৱাটো আমি নিবিচাৰো অসমে অসম হিচাপে থাকিব লাগে লাগিলে এই বড়ো সমাজৰ লগত আন্দোলনকাৰীসকলৰ লগত বড়োসকলৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি পেলাই কিবা একটা ভাল ইহঁতে যিটো বিচাৰি আছে সেই ক্ষমতাটো দি পেলাই চুক্তি কৰক বড়োসকলে বিচাৰিছে बिथाङा हाग्रामा महिलारिया फारसेथिं बड'लेण्ड नाङा होननानै बुंदों फारसेथिं आसामखौ बुखावा होननानै बुंदों नाथाय हाग्रामा महिलारिजोंहाय दाजानाय जे बनसु आफाद बिथांमोना बड'लेण्ड दाबिनो दिल्लीयाव थांदों जोबोद लासिंसिंना रायजोफोर नोंथांमोना मिथिखागौ दिनै हाग्रामा महिलारिया बेल' नङा नोंथांमोना नै सावगारिखौबो नायनानै ला बिथाङा बड'लेण्डखौनो 110 खोन्दो नाङा होनखादों बे सावगारिया आसामिसनि निउस पेपाराव होनाय बियो सिगांनि बाथ्रा आरो नै दाख्लिसो अरुणोदय स्किम होनाय समावहाय आरोबाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौ नाङा बड'लेण्डनि अनगा गुबुन बानायनानै होयोब्लाबो जोंनो मोजां जागोन होननानै बुंदों बड'लेण्डनि अनगा मा नांगौ जोंनोलाय जोंनो सेपारेट स्टेटसो नांगौ आसामखौ बुखावनोसो नांगौ जोंनोहाय नाथाय हाग्रामा महिलारिया आसामखौ बुखावनाया मोजां नङासो होननानै बुंदों अब्ला बेबायदि लिडारखौनो जों बर' हारिनि रायजो राजाफ्रा सायख'बायना रायजोफोर जोबोद मोजांनि बाथ्रा ना आं नुहुरदों थाङै थुङै गोदोनि समावहाय जेरैहाय जों जारिमिनखौ नायोब्ला राजा इरागदावा जेरैहाय बर्मानिफ्राय मैदेर गुफुर लाबोखांनायनि उनावहाय रायजो सेनानै लाजादोंमोन थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारियाबो गुबुन हारिफोरजोंहाय थाखा होसोमजानानैहाय रायजो सेनानै लाजासिगोन नामा जोंनि बर' हारिनि थाखाय मानोना बर'नि रायजो राजाफ्राबो हाग्रामाखौनो मोजां मोनदों लोंनाय जानायजों मोजां मोनदों ओरैनो मोजां मोनाखै जौ फाननो मोनो जुवा गेलेनो मोनो दादागिरि दुमदाखाल सोलिनो हायो नैबेखौ लानानैहाय जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा मोजां मोनदों नाथाय बेखौ लानानैनो गोदोनि समावबो जों बर' हारिया ब्रिटिशफोरजों सासन खालामनाय समावहाय गुबुन हारिजोंहाय जों नासयजादों नोंथांमोना नाय जारिमिनखौ नाय नोंथांमोना जेरैबायदि बिर दैमालुआ साव होलांदों हाजो खर' खर' खारखोनांगोन होननानै थिग बिदिनो बर' हारिया हाजो खर' खर' खारखोनो थांगासिनो दङ हाजोआबो नांहैगासिनो दङ गैला हाजोआ हाग्रायानो जोबस्रांबाय दा हाग्रा जोबबाथाय हाजो नांहैबाय बे जाहैबाय गुबुन देश जाहैबाय हरैहाय दा बेखौनो सावहोदों दैमालुआ दा बेफोरनो नांमारदों खोमा ना रायजो राजा नोंथांमोन गोबां दङ बर'नि गेजेरावहाय खर' गाज्रि मानसिफोर जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों बिसोर बायदिनि खर'आवहाय जेबो गैया रायजोफोर जेबो गैया हारिनि थाखाय साननाय नैथियाव खोनासंदो दानिया बनजित मन्जिल नोंथांमोना नुदोंना ओरै सावगारिखौ दिल्लीयावहाय होख्रावहैदों बनजित मन्जिलमोना सोरजों बानायजानाय
हाग्रामा महिलारिजों बेखौसो बुङो नाटक मिथिबाय दा रायजोफोर जाय खामानिया जाया बेखौहाय थांनानै बेबायदि हख्रावहैनाया माथो लाब जेबो लाब गैया अनला खारियावहाय आगान थायै मोनसे खामानि मावनायसो खौसेयानो गैया लिडारफोरजों दैदेनगिरिफोरजों पार्टिजोंहाय गोरोबाखैनो आरो रायजो राजाफोरजोंबो गोरोबाखै बे बनसु आफादा दा फारसेथिं बनसुखौहाय एक्सटेन्ड खालामलायबावनायसो एरख'ज्लायबावनायसो अब्ला माब्रै बिसोरबायदिनोहाय भारत सरकारा बड'लेण्ड हरनांगौ जाखो एसे लाजिनांगोनथ' नोंथांमोना आंखौ गाज्रिसो मोनगोन नाथाय आं नोंसोरखौ सिदा बुंखादों हाग्रामा महिलारियानो जुदि बड'लेण्ड नाङा होननानै बुंदोंब्ला अब्ला नोंसोरलाय मारैथो दिल्लीयावहाय बड'लेण्ड बिनायनि नाटक देखायहैखो बे लासिंसिं जायाखै बियो गुबुन हारियाबोथ' नायनानै मिनिगोन माथो जोंखौहाय ना जोबोद लासिंसिं जादों मिथिबायना नांगौब्ला गामियावनो थानानै नोंसोरो एसटिनि हेंथा होबाय था रायजो राजाफोरजोंहाय बे एसटिखौहाय दिनैनि समावहाय जाथावैखौनो जाहोनो थाखाय पीयूष हाजरिकामोन बायदिया रनज पेगुमोन बायदिया नाजादों नाथाय नोंसोर बायदि मानसिया नांजा फांजा गोदाव सोराव मोनना माया बेखार बड'लेण्ड बिनो दिल्लीयाव थांनाया बे मोजां जायाखै आंनि मथेब्ला नोंथांमोनासो मा सानदों नोंसिनि सायावसै थामथियाव फैदो नोंथांमोना नायदो ओरैहाय बे जाहैबाय सिगांनि मा होनना बुङो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय सेल्फ हेल्प ग्रुप यानिखि मा होनना माइनाव सोरां बिथांखिनि थ्रुयैहाय फैसा होदों 25,000 रां दा 25,000 रां होदों सिगांनि सरकारा नाथाय नैबे दानि सरकारा बेसेबां होदों रायजोफोर बेयाव नोंथांमोना नुदोंना दतमायावहाय थांनाय समावहाय गोबां आइजोफ्रा ज' 10,000 रांखौनो होसो होसो थांदों बेनो जाहैबाय बर'नि दुरबलथा दुरबलखौ दिन्थिनाय रायजोफोर थांनाय समाव 25,000 मोनबाय बे समावहाय 10,000 मा बाथ्रा जाखो बेलाय जोंनि बर' हारिनि बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा आइजोफोरनि खर'आ गाज्रि नङाथ' मालती रानी नार्जारी आरो प्रमेला रानी ब्रह्ममोनजोंनो दखना फैसालियावहाय मानो खाथुमनानै दोनजाबाय माथो बर' आइजोफ्रानो आंथ' जोबोद लाजिनायसो मोनदों हाग्रामा महिलारिनि 10,000खौ लानानैनो नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदोंमोन हाग्रामा महिलारिखौहाय खुदुमलायदोंमोन ना दिनैलाय माथो 10,000ल' दा जुदि बिसोरो बोसोराव 10,000ल' होयोब्ला 5 बोसोराव बेसेबां रोजाथो थाङो फैसाया आंथ' लाजिनाय मोनदों रायजोफोर 40 कौटि थाखामोन लाइमोनथ' नङा आइजोफोरनि थाखाय इलेक्शन इस्ताहारावहाय जानाखि होदों बेखौहाय हाग्रामा महिलारिया फेलें खालामबोगासिनो दङ मोनसेबो खोथा लाखिनो हायाखै अब्लाबो बर'नि रायजो राजाफ्रा गेलेनो मोननायखाय लोंनो मोननायखाय बा हाग्रामा महिलारिखौहाय सापर्ट ना नोंसोरो मा साननो सानबाय था आं बेखौहाय जेबो फाजाया मिन्थिबाय दा जाय बाथ्राया नंगौ 25,000 75,000नि जायगायावहाय 25,000 होजेनदोंमोन बिसोरो नाथाय नोंसोरो बेखौहाय खम साननानैहाय हाग्रामा महिलारिनि 10,000खौसो बांसिन साननानैहाय दिनैनि समाव नाजावनो लाजियाखिसै हा आंथ' जोबोद लाजिनायसो मोनदों दानिया फैदो ब्रैथियाव रायजोफोर जोङो नायनानै लादो हाग्रा दानफायनाय गमामायैनो हाग्रा दानफायनायखौहाय बिपिएफनि सरकारा दायित्व लानो हायाखै बिपिएफनि हाग्रा बिफाननि मन्त्रि एम पानिराम ब्रह्मआ हाग्रा दानफायनायखौहाय जेबो दायित्व लानो हायाखै सिंजों सिं हयथ' बिसोरो दानफायनो थाखायसो खाबु होदों खोमा बेनिखायनो सरकारा दायित्व लानो हायाखैना नंथारै बाथारै सोरखौबासो दाय जाबसिननोहाय नागिरनाय जोङो हाग्रामा महिलारिनि खुगानिफ्राय खोनादों हाग्रामा महिलारिया मोनफ्रोमबो बिसयावहाय गावखौहाय बारग'नो थाखाय बियो खैसार साबाय थायो गुबुनखौहाय सरजाबाय थायो गावनि दायखौ बारग'नो थाखाय गुबुनखौहाय लेरथायबाय थानाय जोङो नुबोगासिनो दङ रायजोफोर मोनफ्रोमबो बिसयावनो दिनैबो जोङो नुदों हाग्रा दानफायनायावहाय इउपिपिएल पार्टिखौहाय सोंखारिनाय हा बेखि माबा मोनसे लिडारनि गियान नामा आरो फारसेथिं हाग्रामा महिलारिया
देरहाजेननायनिफ्राय लानानै गोदोनायाव बर'नि आर'नाइ लायाखै। लादोंब्लाबो दसेल' लादों, सोरबा गानहोनायावहाय लाब्रबदों। नाथाय 24 आवार्स हाग्रामा महिलारिया राजबंशीनि आर'नाइ लादों। बेयो नंखाय नामा रायजोफोर? ना हाग्रामा महिलारिया बर'निफ्राय राजबंशीयावहाय कनभार्ट जाबाय नामा? राजबंशी हाबबाय नामा हाग्रामा महिलारिया? हा? बर' नंला नामा? मिथिं दावथिं जेरावखिया थाङा हाग्रामा महिलारिनि गोदोनायावहाय राजबंशीनि आर'नाइ फालि नुनाय। लाजिनो रोङाखिसै बर' रायजो राजा नोंथांमोन? एसे लाजिदोब्रा। सोंखारिनांगौ सासे बर'निनो सीएम जानानै, बर' हारिनिनो सीएम जानानै बे एसटि नङै एसटिनि दावराव खालामग्रा मानसिफोरनि सिखौनो गोदोनायाव लाबाय थानो लाजिनाय गैया नामा? बेहा गन्थं गैया नामा? बेखौथ' जों साननांगोन माथो। नोंसोरबो साननांगोन रायजोफोर। जोबोद लासिंसिंसो जादों। एसटिखौथ' होनो हाखाया, बेथ' क्लियारखा। नापाय, केट्टाव एसटि नापाय, हक्कल' जाने। हाग्रामा महिलारी निसिना मानुरपरा थगा खाले ना? बहुत लासर कथा। राजबंशी सावताल उराव बहुत लासर कथा। हाग्रामा महिलारी निसिना मानुए आपनार इनका उल्लू बनाई दिले, আপনি গমে পাওয়া না। কত পাইছে এসটি? কত পাইছে মাটির পাতা? হ্যাঁ, মই তো লাজ লাগি আছে। আপনি নিজের দিকে আছে এনে বেকার ঠগাই দিছে। লাজ করিবার লাগে। रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।